Hello, hello, hello. Hello, good morning, good morning. Thank you. Yeah, Jing तेरे नाम थैंक यू सो मच मेरा लाइफ में आने के लिए. जिंदगी आप आप सभी को मेरी तरफ से हैप्पी न्यू ईयर सेम टू यू. आप कहाँ से हो? थैंक यू. यस जिंदगी ऑन थैंक यू. आप सभी का मस्तलिक हाँ थोड़ा माना और थोड़ा आपसे हूँ. आप सभी का मस्त बिल है. आप सभी का आ, सब छोटा है आप सभी को. थैंक यू. थैंक यू सो मच. आप कहाँ से हो भाई? मैं आसाम से हूँ. थैंक यू सो मच ऑन रहने के लिए. ओके ओके. खाना पीना हो गया क्या आपका? आपका चैनल है क्या? अच्छा. डन कर लिया मैं आपको. चला गया सारा.
आंलाय ग्ल'लै सालथे दे एसे बेस्थ' आंहा अके दे जेबो नङा डिउटि दंबालाय डिउटियावसो दं आं अके दे जेबो नङा दे मावाबाबो मोनजाया जाहैबाय बिदिनोथ' आरो सरखारनि मावनानै जानांगौआलाय माथो खम जारलालै सालथेआबो थेंक इउ खामानि मावदों अके दे हेभि ब्र' ऑन हो ओके थैंक यू सो मच ऑन रहने के लिए बहुत बहुत शुक्रिया सासेल' दाबो फुथियालाय बबाव थायो बे बहा मोखां फुनायाव हराखै गायाखै खनथाम जाबाय आं खिनाया मुलिबो जायाखै आरो खिदोंलै सिगारथों एसे उदैया मैलाखा गोखै जाबावनोसै आं जा सानफ्लाब हायै जाबांगौलां थांसैयानो हागाखैबा दहाय मोनायावबो उदैया गुरगुर गारगार मोनगासिनो मा ओंख्रि लाफा मैद्रुसो माबाजों फैदै उदै साख्रुबगासिनो खिनायानो आं नोंखौ मोजां मोनो खेलाना मा जादों होनदों बहाय नानि मोननाव मा खेला जानांगौ स्कुलाव माथो गारजेन मिथिं गारजेन मिटिं जाबाय थाखायोब्रा स्कुलावनो दाख्लैबो मैयाबो बन्द' सानथाम जालांबाय दाखालिबो दोनलांनो नागिरबाय बन बुथुमना होजोबनांगौ होननानै दोनलाङासै दोनलांहोआखिसैबो मैयाबो माबा थाङासै गाबोननो बन्द' जानोसैलाय ओमफ्राय गाबोनलाय हाबखासै हो गाबोनलाय हाबखासै दसेनो
दिनैबो दसेनो 12थासिमल' लागोन होनदोंमोन दा क्लासबो लाबोनासो मोनदां जानोबा जाखादो बानायदो आइदै गोसोमसो सादों मोदोमसानो बुरजा बुरजा जानाय सिथारा Vianney say like Amai say don't thank you raw on dong dia okay on deh okay deh खारबाय साला उनथानाया खारबायसो आरो एसे खारखो पात्ता गैले जोनोम जादों नोंखौनो हास्थायबाय थागोन जुगे जुगे नोंखौनो आं सिबिबाय थागोन
Ôi đừng mà.
Hello, thank you. ओंखाम जादोंमोनलै आं फरायदोनो ओंखाम जादोंमोन आं आनैसो बिदिनो लांफानानै माने लाफानोसै नामा बे बाजै एमावखौनो मा लांफानोब्रा अफाय on thank you अफाय मा लांफानो होनखो आंखौलाय आरुथिब्र' औ दे ना हो बाजै हुना हो बाजै ना मा होनखो र' होनो सारनोसै आं दं र' अके मोनबाय थायो खाफालनि खौरांखौ आंनिनो हाथारला
Okay, on, thank you. Đầu bữa gì đầu bữa gì mà thi đầu bữa phi nhẹ thì sẽ vậy. Nói sống không là Berijaki. Làm hết sức. Sao rồi sang bắt được? Dạ. Mới bác mới cũng thằng con. Mới bước lên bài. Hey, don't have my. Bài dưới nè. Thì on thank you bro. Yo.
We are nation on. Thank you. गले गले जाखांफैयो माने बानोंनि जारायाव Aduh. Yeah, Nisho on, RT on, thank you. No voy a decir, viste, que está en la vieja. On, thank you. RT on, we are Nisho on. मा ओंख्रि जाखो ना जाथ'वाखै? Take. बोरै जाखो? दासो ओंखाम संगासिनो आदसा माथो ओंख्रि संगोननो?
이렇게 툭툭툭툭 힘들어 고깃집에 가서는 안 된다. 미안해 on no thank you. ROT bro on. 응, 이제 하네. 손에 붙으셔. 이거. 이거 stand 나를 이렇게 돌리면. 우정? 우정? 응. खमन हरदो दे अननानै साब्रै दं सानैयाबो सोरथाय खमन हरालासिनो थायोबा बोरै सिनायगोन 의장들은 뭐 고추장 피는? 응? 역타자지 액타. 너 찍으려는데 누이 타가 보자. 누이 타가봐. 아빠 그만 하세요. 오상 두이태울래 응? 오상 두이태울 아유. 그만 나클라면 그 아치 파그 비커. 두이태울 मा खालामदों नों मा? मा खालामनो नागिरदों दुइथायाव फैसा फैसा हैनो लायनो सोरनाव हो सोरनाव सोरनि आं खोनाया दै अके दे आयौ जा लाइभ होदों होखायोलै जारलासो गासिबो लाइभजोंसो माबाजोबो नालाय मन' खालामनो हाथारबानो सिन्था गैथारलालै आं माला जाबावगोनसो होनगासिनो नुगासिनो आं सुलायखो नामा सुलायनो नागिरदों नामा नों हो सुलायनो नागिरदों नामा नों नङा आरो सुलायबावगोन आरो बे
सेरसेनिखौ होनो हायाखै आरो लायदेरबावगोनसो। फास्स' थांनाय बायदि थोआ आरो नोंनो माबे बेसे जाखो आंना दासो मा जाखो नांगौ थेंक इउ आरोथि ब्र लक्सि अरेन्ज थेंक इउ लक्सि अरेन्ज सासे लक्सि थालायबाय नेटानो जानानै नै आदाबो जायाखै
गावखौनो टाइम मोना होनो। Roti Brown, thank you.
औ आदसा फिसालायाबो जाखाय थायो नै दाबो खस्थ' मस्थ'सो बिसिनायाव Los Orange, thank you. Arotion, thank you, bro. Mianishon, thank you. Thank you, Anisha. Thank you so much.
जिरायबाय थानानै ओंखाम जायाखै नामा? Subrani on thank you. फैनाय जानो सौरानै सौनादों वेलकाम मा खबर बिदिनोसैलै निर जिरावानै गैया माथो मनि मानसियानो कमेन्ट फरायाखै नामा फरायगासिनो खोनायाखै मानसियानो गैया निर जिरावसो खाफाल हावरिया बियानैसो on thank you बैसो खैथायाव दोनगोन
Yeah, official. Thank you. Like, don't thank you, bro. Okay. मा जाखो खोरोम सफैनो हादोंमोनलै नायस्लाबनो मोनाखिसै आं हेल' गुड आफ्टारनुन खोरोम ब्र' जिकेआव गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव सफैनायनि थाखाय एयार अफिसियेल ब्र' जाखांबाय नामा सालथे जाखांबाय नामा जाखांबाय सालथे आङो बेमार जानानै दंलै बालनि मा बेमार जाखो ब्र' दाख्लै निहोर जाबाय थानानै खबर सिबाय नामा जाथ'वा जाथ'वाखै आंहा आदसा डिउटि थांसै आं ओंखायनो आदसा दे गुजुनाय जादोंलै दाख्लै निहिराव थाना कमेन्ट लिरबाय थानाया सिट जाबाय थानाया गुसु गुसु थाबायना नोङो दाबायदियाव खेला खालामजाथारा थान्दा दिनाव गैया इयार ब्र'हा दिनै मोनायाव दारमास दिनै दो थांफ्लांबाय बि सिटाव गोलैबाथाय बिदि जायो सोनो रोङाखिसै ओमफ्राय बे माखासेफ्रा खबर गैखायामोनलै माब्रा आरोथो ब्र' औ गगासो मोनदोंमोन फार्स्टआव ओमफ्राय दा गुजुनायसो जाबाय दायो बिदिनो जालांखायो सिङाव कब जाबाथाय बिदिनो जायो गुजुनायजों गगा गुजुनाय दाख्लै मोनायाव थानानै कमेन्ट बाहेरायाव थानानै कमेन्ट लिरबाय थाबायना नोङो सिट जाबाय थानाय जाबाय यार ब्र' अन थेंक इउ ओइ बे सिटाव गोलैबाय माथो दो थाङो ओंखायनो गुसुआबो गुसु आजां गुसु जायोब्रा जाखांबानो बे सिटाव थानो लुबैयो आरथि रन गोसोम दासो सोनानै दंना दिनै मोनायाव दुइथासोनिफ्राय सोनानै दोननाय जादों जेरैबो जाखाला होननानै थ्रोब सोनानै दोनबाय बेनाव अखा थंब्लेट रुमावनो हाबनो मोनाखैलै आं दाबो आरो बिदिसो होमबा
मा माथोंसो जाखो खोरोमब्र' ब्लक जाखो जादों माबाया
우리 이제 아래는 뭐 그게. 칸이 칸 분이가 칸이잖아요. Ba nở mà nằm khắp con nở. Buổi sáng vừa ăn xong ra ba. Nó có thể dễ không? Có đâu? À, một cái cái này đừng bắt chung ra. Dạ, nó lấy nước nào đấy.
Ai đây. Thank you Arathi bro. Nên khả năng xin lỗi buổi. Đôi mình lâu thăn chăng? Bạn chỉ vài đi.